माबायदि नुखो मोजां जादोंना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरदोना लोगोफोर। हेल' लोगोफोर खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आं दा बेगखौनो हेबनो नागिरदों आरो आङो दा बेग हेबनो नागिरदों आर'नाइनि बेग आरोना। ओमफ्राय आङो दा बे आर'नाइखौ फार्स्टनिफ्राय माबोरै जुरिजेनो आं बेखौ खोन्थागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जायफोरा बेग हेबनो गोसो जादों माने जुरिनो रोङाखै बिसोर नायनानै लानो हागोन आरोना। रोंनायफोरनि थाखाय नङा आरो बेयो रोङिफोरनि थाखायसो आङो बेखौ। ओमफ्राय आङो माने आर'नाइनि फुल बडिया गोथां जागोन आरोना। ओमफ्राय गोथाङाव आङो बेखौ हेबगोन। बे आर'नाइनि आगरनि कालार जागोन बेयो। ओमफ्राय गोजा बेखौ होनानै ओमफ्राय गोजा होगोन आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो खुन्दुंखौ जाबनानै लादो आरोना, नङाबा जाबालासिनो बानायनो हायो, खिन्थु जाबबाथाय दाग जायो नालाय बेखायनो जाबाय। खायसे मानसिया भिडिअ बानायनानै देखाय बिदि बुंनायखाय आं दा भिडिअखौ लाबोबाय आरोना। मोजांखौनो नुवा बिदि जाबाय इयो। बे केमेराजोंसो जायो। बेगखौनो खालामना लानोसै। बेगनि जुरिजेननाय आरोना बियो। बेगनि जुरिजेननाय बिदि लाग्रोबाय। ओमफ्राय एसे एनै खथासे बारनानै गोजौआव ओरै लाबाय। माने आर'नाइनि आरोना बेलेग बेलेग स्टाइल थायो। आं जिखिनि हेबगोन बिनि जुरिजेननाय आरो नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नैयाव ओरै बेयाव थांदोंमोन नाय बेयो, ओमफ्राय ओरै सिदा बेयाव ओरै थुबानो जाबाय। बेबायदि जाबाय। ओमफ्राय आरो नै खथासे बारनानै साइड ओरै जाबोबाय थागोन नालाय इयो, जेनेबा खथासे बारनानै नैयाव ओरै फैबाय। ओमफ्राय ओरै जानानै बेयाव ओरै थुबाय। ओमफ्राय आरो खथासे बारलायबाय। खथासे बारबाय थानांगौ आरो। साइडजों ओरै समान लाबाय। ओमफ्राय ओरै जाबाय। आरो नै साइडजोंबो आरो मोनसे खथासे बारनानै आरोना, खथासे बारनानै ओरै जाबाय। आरो खथासे बारनानै बेबो मोनबा जाबाय ना। नै मोनसे मोननै मोनथाम मोनबा। ओमफ्राय ओजोंबोनिखौबो गेजेरनिखौथ' ओरैबो लाफाखानांगोन। मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय आर'नाइनिफ्राय एसे ओरै जंप्लिट जाबोगोन नालाय। एबार नैदियावनिफ्राय लादो आरो बिनिफ्राय बिदि। एबारना गोजान नङा, एसे गेजेरनिफ्रायनो लानांगोन। ओमफ्राय बेखौबो गेजेरनि ओरै फैनायखौबो थाल लानांगोन आरोना। बे गेजेरनिफ्राय ओरै सिदा जागोन जायाखै बेखौ नायनांगोन। ओमफ्राय आं दा मोनसे नांबावगौ 1 2 3 4 इजोंबो ओरै मोनबा ओरैबो ओरै मोनबा जागोन। नाय गेजेरजों ओरै सिदा जाबाय ना। नै गेजेरजों सिदा जाबाय। बे सिदा जानाय लोगो लोगोनो एबार ओरै गोजौखौ थांनांसिगोन। ओरै लादो। बिदि जाबाय। ओमफ्राय एबारो नै गोजौ नैनिफ्राय लादो आरो बेनिफ्राय ओरै सोदो। खुन्दुङा एसे गुसुं जाबाय आरोना। आङो गुसुं लाफ्लांबाय खोथिना बे खथासे गां हानाय नंला, क्लियार जाबाथाय आं देखायनोसै। ओमफ्राय नैदि गेजेरनिफ्राय लादो इखौ। नै गोजौखै थांनांला इखौ ओरै गाहायखै फैदो आरोना। फैदो बिदि। ओमफ्राय एबारनिया ओरै फिसा नालाय, ओरै फिसा जालांनाय नालाय बेखौ एबार खम जाबोसिगोन। इ मोनबामोन, इ मोनब्रै, आरो नैनिफ्राय ओरै मोनथाम, ओरै मोननै, ओमफ्राय लास्टआव मोनसे जायो। ओमफ्राय दा आङो खुन्दुङा ससेल नालाय खिथिबाय। ओमफ्राय दा आङो हेबबावबाथाय
क्लियार जानाय खोन्थिनोसै ओमफ्राय नै जुरिजेननाय माने एबार नेक्स्टआव ओरै बारलाङोना बे बारलांनायाव बबेनिफ्राय लायो बेखौ आं देखायनोसै आरोना दे नायलांबाय थादो जाबायना मोनसे जाबाय एबारो नेक्स्टखौ बोरै जुरियो माने नेक्स्टखौ नैबे ओरला बिनिफ्राय ओरला ओमफ्राय बेयाव ओरै ग्रोबसो ओमफ्राय बेयाव माने बियो बेयाव जोबहैबायना ओमफ्राय बिजों सिद्दा नेक्स्टनि नै मोनसे फानिखौ बेजों सिद्दानिफ्राय लालां आरोना आरो बियो जाहैलायबाय ओमफ्राय आरो नै सिद्दानिफ्रायनो ओरै लाहरलायबाय आरो जालायबाय बिदि बेबायदि जाबाय ओमफ्राय दा बेजों ओरै सिद्दा ला सिद्दा बिदिसिगोन एसे ग्रोब ग्रोब टाइट होनांगौ खथासे आरो नै बेनिफ्राय बे खथासे बेनिफ्राय बे खथासेयाव ओरैहाय कारेन्ट थांबाय बेजों समान जादोंना जायाखै बेखौबो नाय नैनिफ्राय नायलांगोन बेजों आरो सिद्दा जानांगोन ग्रोब ओमफ्राय नै मोनसे जाबावगोन मोनसे जालायबायना ओमफ्राय नों बेखौ ओरै सोदो आं दा बेयाव मा कालार होनांगौ जादों सोरबा सासे खोन्थादो बेखौ मोजां नायगोन आं गोसोजों वाइफखौ सानदो बेखौ गुफुरबाबो बेरगोन बेरनाया होनाय नायदो गलाब नै गलाबा इसोर मोननै मादावनो मादावानो नों खोथादोब्रा ओमफ्राय बेबो गलाब हांखाय बेबो गलाबखाय बोरैबा जागोन नामा सानदां गुफुरखौनो होदो आं गुफुरखौनो होथारनोसैहाय ओमफ्राय आङो आर'नाइनि बडिया गोथां जागोन ओमफ्राय बडियाव आगरफोरा बेफोरबायदि जागोन आरो ओमफ्राय आं दा गुफुरखौनो होनसै आरो बिजियाव दा ब्लेडआ गोमालायगोन ब्लेडखौ आं नांथ'ला बेखौ आस'आ आरो नोङो हास'नोसै दंखायो ओमफ्राय मोनसे बिजि दंबावोमोनलै बिजियावबो थानायखौबा दाना बेखिनिया जाबाय नालाय ओमफ्राय आङो दा बेखौ ओरै हेबलायसै आरोना
आं दा बे गेजेर गेजेराव गुफुर होलायनोसै आरो ना नोंथांमोना आरो नायलांलायदो माबायदि जागोन बेखौ गुफुरा बेखिना जाबाय आरो ना एबार बेफोराव होनोसै बेफोराव होखांनानै मैयाव होखांनानैसो देखायलायनोसै आरो ना बेयाव मा होनाय जायो बेखौ आं देखायलायनोसै आं गोथांखौ हेबलांसै आरो ना बेनिफ्राय हेबलांसै बेयाव आं गोजा होबावनांगोन बेखौ आं होथ'वाखैना ओमफ्राय आङो बेनिफ्राय लाग्रोनोसै ओमफ्राय नै आं बे साइडनिखौ बोरै हेबलांगोन आं साइडनिखौ बिदिनो हेबलांगोन आरो ना बिराद खस्थ'सो बोरैबाबा ओरैनो हास्लायस्लायनि थाखायसो हेबदों आरो ना जायफोर ओरैनो गोदाव सोराव थाबाय थायो हेबनो गोसोबा हेबनो हागोन दसे दसेल' हेबो आंबो दखानाव मानसि गैयाबाथाय मबाइल नायबाय थानो बेसे नायबाय थानो एमबिफोरानो जोबो आं एमबि जोबनायल' नङा आरो खर'फोराबो बोरैबा गाज्रि जायो मबाइल नायबाय थाबा आंहा खर'आनो साखाजोबखायो सानसेयाव नायबाय थानो हाया होमबा बेखौ हेबलांग्रोनोसै ना बेखौ बोरै हेबखांजोबनानैसो आङो देखायनोसै आरो आं माने नैथिंसो हेबनो सानदोंमोन ओजोंसो हेबनो जेबो नङा जेनेबा
हेबलांग्रोनोसै आं बेखिनिया जालायबाय आरोना ओमफ्राय दा आङो गेजेराव हेबनोसै मा कालार होनांगौ जादों माबायदि नुखो लोगोफोर आंनि बेगखौ बिनियाव हेबनायखौ एबार एसे नायना लायदो दै आं साननानै मोनथ'वाखै र' माबायदि हेबनाया गाहाम जागोन बेनिखौ आङो बिदि फिसा फिसाखौनो हेबलांसै आरोना ओमफ्राय बेखौथ' नोंसोरो माबायदि हेबो नुखाबायानो थेवब्लाबो आं एसे देखायनो र' बेखिनि गलाब ओमफ्राय गेजेराव गोसोम होबाय आं ओमफ्राय आङो नैयाव देखायग्रोनोसै आरोना बेयाव आं गोथां होगोन ओमफ्राय गोथांखौ बिदिनो हेबलांगोन आरो नायलांबाय थाबानो जाबाय बेगा जाबाय आरोना माबायदि नुखो नोंथांमोना जानायाथ' जायाखै बिदि जागोन बियो मासे मोलेलेन्दो बेगाथ' जाबायमोन जानाया बिदि गाबोन क्लियार जासिगोन आरोना आंनि बेग हेबनाया फाइनालि जाबाय आरो लोगोफोरनि माबायदि नुखो गोथां लास्ट फाइनालि बेगा ओंखारबाय आरो लोगोफोर केमेरा रावबो लाखाया बिदिथ' रावबो लाखाया होमबाबो आं देखायबाय ओरैनो बांसिन बिदिखौ नैयावसो लायो माबायदि नुखो मोजां जादोंना गाज्रि जादों कमेन्टआव खोन्थाहरदो ना लोगोफोर